खुलुमबाय गिबि गिबियावनो गासै जोंनि मिडियानि गासै मावगिरि नांथाबगिरि दैदेनगिरि बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय बावबाय। दिनै जोङो गहपुर डिस्ट्रिक्ट बर' सिने आर्टिस्ट एसोसिएशन हिसाबै जों मोनसे जथुम्मा जिरायदोंमोन। दा बे जिरायनायाव जोङो फैगौ डिसेम्बर दाननि 5 अक्ट' बेवहाय जोङो मोनसे गेट टुगेदार खुंफुंनो थाखाय हाबाफारि लादों। दा बे हाबाफारियाव जों माबोरै दैदेनगोन एबा माबोरैहाय जों हाबाफारिखौ खुंगोन बिनि सोमोन्दै जों गुवारै सावरायबाय। नो डाउट जोङो गहपुर हिसाबै जोंहा माखासे फाइनान्सियेल सावनाया एसे खम, थेवब्लाबो जोङो गोसोखौ गोरा खालामनानै गाव गावखौनो मोनसे दायित्व दं हिसाबै दायित्वखौ लानानै जोङो खुंनो थाखाय आवगायबाय। दा बेवहाय जोंहा जोंनि गहपुरनि सिङाव सोर सोर मा रोंखो हारिमु बिथिङाव, सोर सोरहा मा हाबाफारि मावगासिनो दङ, सोर खनगासिनो दं, सोर मोसागासिनो दं, सोर खेबगासिनो दं, बेखौ जोङो दिनैसिम रोखायै गावजों गाव मोनथिलायनाय जायाखै। दा बेनिखायनो जों फैगौ बे 5 अक्ट'खालि जों बेखौ मोनथिलायनो थाखाय एबा नुलायनो थाखाय जोङो लोगो हमलायनो थाखाय बे गेट टुगेदारखौ जों लानाय जादों। बेवहाय जोङो हिउज एमाउन्टनि बिराद गिदिर हाबाफारि नङाब्लाबो जोङो गावबा गावनो देहे केहे नांनानै जोङो रं बिरं खालामनो थाखाय जों सेस्था खालामदों आरो बे सेस्थाखौ जोङो गोसोआव लानानै हाबा मावगोन। आरो लोगोसे जोंहा सेन्ट्रेलजों जों जेब्लाबो टाचआव थाबाय थानाय हिसाबै सेन्ट्रेलहा मा हाबाफारि लादों बैफोर हाबाफारिफोरखौबो जों फुलफिल खालामनो सेस्था खालामगासिनो दं आरो सेस्था खालामबोगासिनो दं आरो खालामगोनबो। लोगोसे जोंनि बे गहपुर हालामनिफ्राय सेन्ट्रेलाव जोंहा बेसेबां अबदान दं एबा बेसेबां अबदान गैया जों बेखौबो सावरायगोन। आरो लोगोसे जोङो सेन्ट्रेलनिफ्रायबो दासिम जोङो रावखौबो नाम मेनसन खालामनाय जायाखै, नाथाय सेन्ट्रेलनि बिबानगिरि बिथांमोनखौबो जों हांख्रायगोन, बेयो जोंनि गोसोआव दङ। बधय जों बे साननैसोनि गेजेरावनो जोङो जगाजग जागोन, जगाजग जानानै बिथांमोनखौ जों हांख्रायगोन। आरो जोङो बै दिनखालि रं बिरंनि गेजेरजों सानसेनि हाबाफारिजों जोङो बे गेट टुगेदारखौ खुंफुंनो थाखाय थाम थिम खालामनाय जाबाय। बेखौनो आं बुंनानै फोरमायनाय जाबाय।